साइड माबायदि जाखो दे मोनसेया लेथ्रा जाखो होननाया Hi guys, happy Mago गासैनिसिमबो so happy Mag Bihu guys so मागो जाबाय नङा होमबा फिथा सौराय जानायनि सम फैलायबाय होमबाबो जोंना दिनैहायसो देगोन आरोना गाबोननिफ्रायसो जागोन so बेनि थाखायनो जोंहा दिनै देनो नागिरदों दसे थानानै देनोसै so guys नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो एसे ओमफ्राय नै आं दा फोथारखैजा एसे बेरायनो फैदों आरो जोंहा माबा गायनाया दंखायोमोन ना दाखालि बावै आं मोनसे भिडिअ देखायदोंमोन ना जोंहा मटर फोदों होननाया so नायहैनो नागिरदों आं रज'गोन ना रज'आखै माबायदि रज'गोथाय so नायलांबाय थादो गाइस नोंथांमोनाबो भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोबा जाजासिम नायलांबानो जाबाय so guys take it जाव नै मटरा रज'बाय yes गेसें गेसें रज'दों गायखानाय बायदिनो गारना होनायखौ जों गोजान जादों खोमाथ' बोरैबासो जादों हासार बारा गैयाना जोंनिखै बारा गायबाय थानायल' मोजां जाया गोजौ गोजौ जाबायानो बारा गोजौ जानाय नङा दे साननैसो थानानै बिबार बारसिगोनानो मटर बारिखौ नायनो फैदोंमोन आं नायखांबाय दा थांनोसै फिथा देहैनोसै थुदो फिथा देनो थांसै गाइस जि थान्दाखा आयु दाखालि अखा हानायनिफ्राय गुसु जानानै दंखायो माने बार बारनानै गोजांनायखौनो जि जोमगासिनो नै दा थांगासिनो देनायाव देगासिनो रायमोना Dang सौलाय बाय हनै आरौ मोना tidak आरौसो नामा खौना हनै खावसानि उवालजों साल सिरिनि गाहेनजों सौलायबाय हनै आरौ मोना औ बिहारि सानैजों सौलायबाय हनै आरौ मोना गासिनो बिहारिजों रायजोबा interesting दै हाबथारो माथो गुबैनि देना आयु माबा हनै नोंखौलै जोब्बायसो बिसोरो गोलै जोब्बाय आदैनिया ओंखायनो बानायदो दे आङो नै Chunnya kabar kamu kengkeng mak खारलांखो ओइ मानो न'आवसो दंहैयो नोङो फैबायनो देखांबाय जोंहानो देनानै लाबोबाय देनो थांदोंमोन ओमफ्राय गुबैमोनानो फैनानै देजोब्बाय बिसोरो ओंखायनो जाबाय बारा बुरजा देयाखै जोंहा एसेल' देदों देग्लाय आब'मोनबो गैया न'आवबो बारा आरो मागोबाथाय मानसिफोरा जानायनि बाजोबखायोना सबनोबो जानाय जायो नालाय ओंखायनो एसेल' देदों थावनि फिथानि थाखाय देदों आरो देनाय दंखायो आरो मेचिनावनो ओमफ्राय बेखौ एन्थाब संनो थाखाय देदों ना सोना होननायलाय लायगासिनो मानैजों दुस्थ'फ्रा ज' ओमफ्राय दा एबार सिबिं एवनोसै सिबिं एवनानैहाय माबा संखानांसिगोन जानो गाबोनहालागै जानो बागोन नालाय जानो संना जाखानो ना सोनाबो हगार हिट्टावलायनोल' मानैजों हारसिं हारसिं
Baru iya, jangan kemarin sakit tuh masih. Kita coba aja kan nih. Jangan yang selu gitar bang. Hari ini coba. Saya coba siap. Sesuatu macam ini seolah sih. Siapa na? Pista entap. Ang sawan roda terus tanah nih. Kurang muntem dong. Sibing bu잖아 이거 그럼. 자. 무잘 누구정? 들어. 야, 조제해. Aduh, genjai gelne kena. Jual kai. Warna beuna ya kai. Sudah pernah. Ini bisa ida. Isi mati ya. 이게 들어가시구나. 내가 가지고 마바 흑한 찌다나. 흑하 방니. para burjagana. Jangan itu. Terlah terus ini. Ro, bisa kan kayak ribu jija bahasa biasa nggak? Saya kita lagi. Ribu jija. Saya beda. Ini siapa aja dengan bapak nak? Mana kina? Mun kau ibu? Siapa? Warna apa tapi ya gugai. Siapa dah? Besis. Jangan aja nih yang sung nak. Besis langsung. Oh, iku bukan nang guna apa eh? Bukan. Khara jai no mer la purse ane. Cuma wajah ke dia aja. Lihat terus aku. Udah lah ojeng ceng. Nih ibu sudah nunggu saja ke.
एवला नै हारसिंनो मेंगुलायनाय जि एवबाय आङो जि बुरजा एवखाबाय नै आयौ जिराय जिराय सिं साजोब्बाय ओमफ्राय नै एसे बारा जाबाय माबाया सिबिङा थोदिया माने जोबनानै होबाय ओमफ्राय नै साखिनि एसेखिनिखौ आं सिनि होनानै एवनानै दोनबाय आरो होमबाबो बेखिनिखौ दोननोसै एवजोबला थोला नालाय सिबिङा दंखायोमोनबाबो दहाय देनाया खम जाबाय ओंखायनो थोआसै आयौ जि मेंखाबायलै सिं साजोब्बाय दा जाथ'बाय दा उन्दुनोसै गाइस नै आंनि फिथा सावनाया फार्स्ट टाइम देग्लायसो फिथा सावफेरदों दे आङो सिनि होनाया सिनिया जोंफेरदों ओमफ्राय सिङावहाय सिबिं होनाया दं आरो सिनियाव सिङाव नै साइजखौनो सावनो रोङा होमबाबो साइज गैयाबाबो जि मेंगुलायनाय संखाबाय आङो सिंनिया एसे सिबिं होनाया मोजां मोजां मोनो सिनि होनाया बोरैबा दाब्ला माबा गलिनाय बायदि जाजोब्बाय ओमफ्राय थावनि फिथाखौ गाबोनसो संनोसै नों गुराबो गुर होदोंमोन ना माबाजों सिबिंजों गुरजों जे बुरजा संबाय आं नै आयौ फार्स्ट टाइम सावनाय जि संनो मोनखाबाय मेंसोबाय गोथाव नुगोन ना नुवाखै गाइस जानो लुगैगोन ना लुगैयाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नुनानै माबायदि नुदों आंनि फिथा सावनायखौ स' गाइस दिनैनि थाखाय बाय बाय लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव